दा बावखुंग्रि हाजोआव थांगासिनो दं। नायनो मानसिफ्रा लैहोर लैहोर फैसो जादों जरा जरा फैबाय। बावखुंग्रि संक्रान्ति दिन जामसो जालायबाय दानो जोब्बायखाय हा मेम'रिया सोगोनसै आङो बिदिजों 15 जिबियानो थोआ जायो। हा 15 जिबिया थोआ जायो। हाब गैलाना बुस्थुआनो नामल'सै 16 जिबि गारिया जाम जाहांबायबो गारिया होद गारिया मावखुलि फुटबलब्रा बयबो बावखुंग्रि गुबुन जायगानि खासलै गारिया मा गुवाहाटि आंना न'आ बयनो बैयाव लानानै थायो औ मोनाहैलायलायगोनसोलै बिदिबा हा मोनाहैलायलायगोन बिसोरो गारि गिदिरा दायोथ' आरो गाखोनोनो ओंखारनायावलाय नै बेजों थांगोन जोंहा दा बेजों खम जायो बेजों थांबाबो नोगोद गिरखा बारा दामि गारि लाबोजायालै पार्किं माबानिफ्रायनो जाम जाबोयोलै पार्किं माबानिफ्रायनो जाम जाबोयो ग्रोब ग्रोब सोजायाना बेखौ होदो नै ओरैजाय अट'ले उनाव नायहरलाय बिसोरखौ हा उनाव नायहरलाय नुहुरो ना नुहुरा
बेफोरखौ औ नुरा film bayiसो गाबा बावखुंग्रियाव दंफैयो दा बावखुंग्रि हाजो गाखोनानै नों माबायदि मोनदों दा गोसोखौ पुरा खुला मोनो आरोखि मा दुखु दाहाफोर जेबो गैला गोसोआव माने एकदम जिर' गोदान फैसिगोन आरोखि गाबोननिफ्राय नङा होमबा नों दिनैसो बेहाय गाखोफैदों ना सिगाङाव फैखारफेरबायमोन फैनाया खनब्रै जाबाय दिनैजों खनब्रै जाबाय माने बोसोरब्रै जाबाय आरो ना बोसोरब्रै जाबाय औ सिगांफोर माबायदि मोनदोंमोन सिगां पास फैजेननायावथ' ओरैबायदि मोजां पास फैनायाव मोजां मोननानै आं बे खनब्रै जाबाय आरोखि फैयै फैयै बे इन्ट्रेस्टखौनो गोसोखांबाय थायो बे सिगांनियानो दं आरोखि दा सिगांनिख्रुइ दिनै माबायदि मोनसिनदों दिनैथ' साबसिन जायो अखा हानानै हाद्रिबो गैया बोथोराबो साफा सिगांनिफ्राय रुजुनायाव आरो ना औ रुजुनायाव दिनै साबसिन गोजोननाय थाबाय दे